दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 56 डेलिगेट कन्वेन्शन आरो बे कन्वेन्शनावहाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जों आंखौबो हांख्रायनायखाय बा हांख्रायना लाबोनायखाय जोबोद गोजोनदों। ओमफ्राय दिनै आङो बे गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथिखौ फोजोंबाय। जों सानो जे दाबो जोंहा गोबां मावबावनो गोनां दंखौ। एकर्ड जालांबाय 27 जानुवारि 2020 बे एकर्डनि माखासे दफा दासिमबो इमप्लिमेन्ट जायाखै आरो आं सानो मा बेफोर इमप्लिमेन्ट जायोब्ला जोंनि जा सिमांमोन बड'लेण्डनि बर' रायजोनि बे जाफुंगोन। आरो ओरैबायदि मोजां एकर्ड मोनसे जालांबाय बिटिआर एकर्डआ। बे एकर्डनि गासैबो दफा इमप्लिमेन्ट जाबाथाय हमनानै लादो जे जोंनि जा बड'लेण्ड सोमावसारनायनि जोंहा मेइन जिथु उद्देश्य बे फुलफिल जागोन होननानै आं सानो। आरो दा बे बेलायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ जों खौसे जानानै जा CC2A हिसाबै क'अर्डिनेशन कमिटि अफ दि ट्राइबेल अर्गेनाइजेशन्स अफ आसाम हिसाबै जोङो ज'यै मावलांबाय थादों। बर'निल' नङा गासै ट्राइबेल रिकगनाइज सेडुल ट्राइबफोरनि जौगानायनि थाखाय हा हुनि मोनथायनि थाखाय जोङो मावलांबाय थादों। फरेस्ट राइट एक्टआ दासिमबो मोजाङै इमप्लिमेन्ट जायाखै, बेखौ इमप्लिमेन्ट जानांगौ। आरो भारत हादरनि गुबुन गुबुन स्टेटफोराव जा सोब इमप्लिमेन्ट जाजोब्बाय फरेस्ट राइट एक्टआ, नाथाय आसामाव बिराद नाटक खालामबाय थादों। आसाम सरकारा नाटक खालामदों, आसामनि एडमिनिस्ट्रेसना नाटक खालामबाय थादों, बेनि आमुला बिखयाफोरा नाटक खालामबाय थादों, फरेस्ट डिपार्टमेन्टआ नाटक खालामबाय थादों। नाथाय जोङो ज'यै बेखौ नारसिननांगोन आरो बे फैनाय समाव जा जोङो गभर्नमेन्टखौ जोङो कम्पेल खालामनांगोन जे फरेस्ट राइट एक्टखौ जाहाथे प्रपारलि इमप्लिमेन्ट खालाम, रिजार्वेशन पलिसि प्रपारलि इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोङो नांनांगोन ज'यै। आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक जानाखि जोंनि हा हुनि प्रटेक्शननि थाखाय ट्राइबेल बेल्ट ब्लक दादों 47, बेयाव गोबां एनक्रचमेन्ट दङ आरो नन प्रोटेक्टेड क्लास अफ पिपला दासिमबो इललिगेलि इन्डास्ट्रिफोरखौ फसंगासिनो। गतिके हाइकर्टनि जिथु 78/2012 नि जा राय जिथु जाजमेन्ट हाइकर्टनि, बेखौ मान्यता होनांगौ। गभर्नमेन्टआ बेखौ फल' खालामनांगौ आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनानै जा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि एनक्रचमेन्टफोरखौ रिमुभ खालामनांगौ आरो इललिगेल इन्डास्ट्रिफोरखौ रिमुभ खालामनांगौ। थेंक इउ।